Hi everyone, welcome back to my YouTube channel. दायो आङो बिजनीआव दंफैयो ओमफ्राय बिजनी टाउनावनो दङ आङो नैबे रेल गेट खाथियाव आरो ओमफ्राय बबेयाव दंफैयो होननानै बुङोबा आं नैबे लाइस्रि दख'ना स्ट'रावहाय दंफैयो आरोना बिजनीआवनो रेल गेट खाथियावनो ओमफ्राय नोंथांमोनहा बे लाइस्रि दख'ना स्ट'रावहाय शपिं खालामफैनो हागोन ओमफ्राय बेवहाय बिराद मोजां फुजानि अफार बिबार ब्रेन्ड ओमफ्राय गोबां ब्रेन्डनि दख'ना मोनगोन आरो बेवहाय बिराद मोजां थ' आङो बे लाइस्रि दख'ना स्ट'रावहाय दिनैहाय हाबफैदों थ' नोंथांमोननो देखायनोसै आङो दिनै बे लाइस्रि दख'ना स्ट'रावहाय मा मोनो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर बिजनी साइडनिफोर आंनि भिडिअखौ नायदोंब्लाना बे लाइस्रि दख'ना स्ट'राव फैनानै बायदिसिना दख'नाखौ नोंथांमोना नायफैनो हागोन आरो दायो बिदिब्ला आङो दख'नाखौ देखायलांबाय थानोसै थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामबानो जाबाय नानिनि सेहरे नागिरदों सिनायनाय मादैया आयौ बावलायदों सिगाङाव माने दासो माने दे गोसो गोरबोयो नानिनि माने साबसिन हामसिन बयनिफ्राय जाबाय थाथों मादै नाव दे बिराद गोजोननाय थाबाय मादैनिसिम रोजा ओमफ्राय थेंक इउ स' माच मादै आङो दिनै नोंनि दखानावहाय फार्स्ट टाइम फैनानै बेबायदि भिजिट खालामदों ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय बिराद मोजां जिफोर दङ गाननोथ' बिराद कम्फर्टेबलखा ओमफ्राय मादैना दखाना माने गिदिरनिफ्राय गिदिर जालांगासिनो दं आरोना ओमफ्राय ओरैबायदि जिफोर दङ नोंथांमोनहा बयबो हाबनानै नायफै खनसेबाबो फै जायफोर बिजनी ओरै लकेल एरियानि बयबो फुजानि थाखाय दाथ' फुजानि अकेसन बिराद मोजां बिबारनि हाबगासिनो दङ लफायनि हाबगासिनो दङ पद्मिनीनि हाबगासिनो दङ बिराद मोजां आरोना आंबो नायजोब्बाय ओरैबायदि समायना माने नायबानो फसायो आरोना ओमफ्रायथ' नोंथांमोनहाबो बयबो फुजानि थाखाय बयबो मादैनि दखानाव हाबनानै लांफैनो हागोन आरोना मादैया माबा मोनसे बुंहरबानो जाबाय नोंनि दखाननि बागै आं मा बुंबावनो जिखिनि बुंदों बेनो नानि बुंनायानो जासिगोन फुजानि थाखाय एसे नानिखौ आं फैगोन होननानै मिथियाखैमोन माने बिराद माने नानिखौ फैनायनि थाखाय आङोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने गोजोननाय थाबाय आरो गोजोननाय आरो साबायखर जोबनो गैयै आशीर्बाद होनाय थाबाय आङो दाख्लैहाय मादैखौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों माबायावहाय क'क्राझार जोंहा आब' फुजिनि दखानावहाय हेल' लेडिसावहाय जोंहा मादैयाबो थांदोंमोन ओमफ्राय आंबो एसे शपिं खालामनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव मादैखौ लोगो मोनबाय आंनि भिडिअखौ बिराद नायो मादैया ओरैबायदि मोजां मोनो जाहैदों माने आंहाबो मावरिया जाबाय नालाय आंबो एसे बिमा बिफानि स्ट'रिखौहाय एसे खोन्थायोना माब्लाबा दुखु नांनानै ना मादै बिराद मोजां नै लांफैनो हागोन नै मादैनि दखानाव लाइस्रि दख'ना स्ट'रावहाय बिराद मोजां नैबे पद्मिनी ना सिंगोल बिराद एफर्डेबल प्राइसआवनो ना बेफोरो डाबलबो दं नामा ओमफ्राय डाबलबो दं नै लफायनि दङ नैबाव नैबे पद्मिनी ना बे सेट गोजा सेटबो मोनगोन ओमफ्राय सिंगोलबो मोनगोन आरोना सोरनो माखौ नांगौ लांफैबानो जाबाय ओमफ्राय बिबारनिखौथ' बुंनांखाला ओरैबायदि मोजांखा नोंथांमोनहानो बयबो मिन्थिखायो भिडिअआवबो नुखाजोबखायो ना नैबेखौ खिन्थाना होलाय मादै एसे बख'नानै कालारखौ नायथों माबायदि मादैया बिबारनिखौ एसे खिन्थानानै होसिगोन बारबेरनि दख'ना नै मादैनि लाइस्रिनि दख'ना स्ट'रावहाय आरोना ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आंबो मोनसे लाबाय नोंथांमोनहाबो जुदि नांगौबा लांफैबानो जाबाय नैबे मादैनि लाइस्रि दख'ना स्ट'रावहाय नैबे रेल गेट खाथियावनो आरोना बिराद मोजां बिराद भेराइटिस कालारनि दङ लफायनि दङ ओमफ्राय पद्मिनी दङ ओमफ्राय बिबारनि दङ नोंथांमोनहाबो फुजानि थाखाय लांफैनो हागोन आरोना ओमफ्राय दा जोंना मादैया फुजानि अफारबो होगासिनो दङ नोंथांमोनहा
फैबाबो फै नायफै ओमफ्राय फसायोबा लाना थांफैबानो जाबाय आरो बेल' नङा गोबां लकेल माइदिफोर दङ ना मास्रास माइदि आगर गुबै गोबां आगर लानाय प्लेन बिराद मोजां मोजां फास्राफोर दङ ओमफ्राय आं एसे फास्राफोरखौ देखायनि ओमफ्राय बिबार ब्रेन्डनिखौनो नोंथांमोना गासिबो नुखाबाय बेबायदि मोजां थानाय कालारफुल लाफैबानो जाबाय ओमफ्राय लफायनिफोर दङ लफायनिखौबो एसे नायबानो जाबाय कालारा बेलेगखौ खोन्थादों नों नैबे लफायनि नैबे लफायनि आरोना बिराद मोजां नैबेबो ओरैबायदि मोजां बिराद कम्फर्टेबल जागोन आरोना औ बिराद मोजां मोनो आंथ' दख'नाफोरखौ गाननो बिराद मोजां मोनो बिदि माबाफोरखौहाय दाना आं दाना लिमोननायखौ गाननो हाला मोजां मोनसै दाना गाननो ओरैबायदि मोजां स्टेन्डार्ड कालारथार नोंथांमोना नुखादोंना ओरैबायदि मोजांथार आरोना नै कालारफोरा क्वालिटियाबो बिराद मोजां नोंथांमोना लांफैबानो जाबाय ओमफ्राय दामफोरा ओरैनो बेसेबांसोनि बेसेथार दङ नोंनाव दायो औ बिबारानो हक बा लफायानो हक पद्मिनियानो हक बेखौ एसे माबानानै दोननाय जायोना दट दट औ जिखुनु एसे एफर्डेबल प्राइसआवनो मोनगोन आरोना ओरैनोथ' नोंथांमोना मिथिखायो माबा जाहैबाय खाथियाव फैबा माने रायलायनायनि गेजेरजों ओरैनोथ' मिथिखायो लफाया बेसेबां थाङो बिबारा बेसेबां थाङो पद्मिनिया बेसेबां थाङो नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय लांफैबानो जाबाय जायफोर जुदि नांगौ फुजानि थाखाय ओरैनोथ' दा फुजानि अकेसन ना मोजां मोजां औ जासिगोन आरो गाननो मोजां आंनावबो दङ मोनसे बियो एसे आलदा कालारा एखेयानोथ' मोजांथ' नैबेबो गाननो मोजांथार बिदिनिफ्राय गाननानै थांदोंबा गुवाहाटिसिम थांलाय फैलाय फैनो हायो औ बेबो जायाना फाहामखायो मोजांखा आरो क्वालिटियानो मोजांखा आरोना बे लिमोनाना बिराद मोजां गाननो एकदम माने कम्फर्टेबलथार बे दख'नाया गाननो थाखाय बेखायनो नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर नांगौबा लांफैबानो जाबाय अबाव होननानै बुङोब्ला नैबे जोंनि लाइस्रि मादैनि लाइस्रि दख'ना स्ट'र आरोना बिजनियावनो रेल गेट खाथियावनो एकदम माने सेरावनो थार आरोना लांफैबानो जाबाय लिरनाय दंखायो साइनबर्ड लाइस्रि दख'ना स्ट'र नोंथांमोना हाबबानो जाबाय मणिपुरि फास्रा मणिपुरि फास्रा मणिपुरि फास्रा बेसेबां बेहाय दामफोरा बे बेसेबांसो थाङो 400 सामथिं लांफैबानो जाबाय बयबो मणिपुरि मोजां आरो कालारफ्राथ' बुंनांखाया ओरैबायदि स्टेन्डार्ड कालारफ्रा या 600 सामथिं ना 600 सामथिं बिराद मोजां समायदों नै नोंथांमोनहा नुखाबाय आंखौबा समायदोंना समायाखै समायदों होननानै नै एकदम गुफुरा बयनिबो मोजां नुखायो समायखायो कालारानो बिराद मोजांखा रोखोमनि दंबावो मादैनि दख'ना गाबोन लफायनि लफायनि हाबगोन ना गाबोन थ' गाबोन लफायनि हाबगोननो बिराद मोजां मोजां कालेक्सन फैगोन नोंथांनालाय बिबारनि हाबगोन लफायनि हाबगोन मा दं हाबफैजोबगोन आरो ना मादैनि बेलायस्रि दखानाव नोंथांमोना फुजानि थाखायल' माने एखे लांफैबानो जाबाय आंबो एखे नै मादैनि दखानाव एखे दिनै हाबफैनानै नायफैथारबाय आरो ना खनसेबाबो मा दंमारो मादैनि दखानाव ना ओमफ्राय नायबाय नुबाय गासिबो दं एफिनेटनि ना बियो मोजांथ' नै
दङ लफायनि फास्रा दङ ना जि मोजां नुदों ना मारैबा ओरैबायदि लाबानो समायो आरोना सारखोबानो समायो मोजाङानो माने बुंनांला अबा सारखोबानो समायो ओंखायनो आंबो सारखोलाबायथारबाय समायदा समाय मोजां बेहालाय बेसेबां बेफोरो माने मा होनो 100 सामथिं आरोना बेबो माने एफर्डेबल प्राइसआवनो मोनगोन बांद्राय बुरजाबो नङा दंबावो आरोना मोजां मोजां दङ आगर गुबै होनो ना आगर गुबैयाव आगर गुबैयाव आगर लानाय मोजां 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 दा दिनै जाबाय नामा दिनै 28 10 बोसोरिया 10 years जाबाय मादैनि बे लाइस्रि दख'ना स्टकआ दिनै 28 सेप्तेम्बर दिनैहाय 10 years कमप्लिट जाबाय ना मादै फाइनाली आयो थेंक इउ बिराद मोजां नुयो माबायदि नुयोथाय मोजां नुयो मोजां नुयो कालाराबो ओरैबायदि मोजांखा नोंथांमोनहाबो बयबो लांफैबानो जाबाय बावनो नांखाया आरोना नैबे मादैनि लाइस्रि दख'ना स्टलखौ बावनो नाङा ओरैबायदि मोजां मोजां कालेक्सन दङ आं बिराद मोजां मोनबाय आरोना जायगायाबो माने माबाना बिराद मोजां मोजां नै दायो आङो नोंथांमोननोथ' खिथाजोबखाबाय जाखिनि खोन्थानांगौ ओमफ्राय मा ब्रेन्डनि दख'ना दं आं बेखौबो खोन्थाबाय आगर गुबै खोन्थाबाय मास्रास लकेल दानाय ओमफ्राय गोबां रोखोमनि एफएनएफनि सादोर लफायनि सादोर पद्मिनिनि दख'ना सादोर गोबां मोजां मोजां दङ जोंहा नैबे मादैनि दखानावहाय आरो आगर गुबै दं आरोना नुबाय आंनि बेकग्राउन्डआवहाय बिराद मोजां मोजां दङ ओरैबो जोबनो गैयै मा नांगौ मोनगोन प्लेन ब्लाउस मोनगोन आरोना जोंहा नैबे मादैनि दखानावहाय मादैया जोंहा आंनो अननानै दिनै माने गावनि दखानाव फैनायखाय बिथाङा आंखौ गोसो गोरबोजों बरायदों आरो मोजां मोननानै माने आंखौ आर'नाइजों आंखौ बरायबाय आरोना ओमफ्राय आं बिराद गोजोननाय मोन्दों आं थेंक इउ जासियो मादैनिसिम थ' आंखौ बेबायदि मोजां बिहेभ खालामनायनि थाखाय आरोना ओमफ्राय मादैनि दखानाव बयबो फुजानि थाखाय अफार सोलिगासिनो दङ बयबो हाबफै लाफैबानो जाबाय बिराद मोजां मोजां ओमफ्राय आं मा होनबावनो आरोना ओरैबायदि मोजां मोजांखा नोंथांमोनहानो नुजोबखाबाय मिन्थिखाबाय आरो मादैयाबो बुंनानै होखाबाय साबसिन मोनो साबसिन खाबा मादैया फ्रिथ' बिराद मोजां अननानै एसे खम हरदो मादो होनबाबो मादैया अनना हरनो रोंबावगोनसो ना मादो अनो ना अननांगौ होमबासो कास्टमार फैयो जोंहा मादैया बिराद अनसुलि मादैया बिराद अनसुलिथार आंखौबो बिराद अनदों दिनै ओंखायनो आं मादैनि अननायखौ मिन्थिदों आरो बिराद अनखायो नै ओरैथिंजायबो दङ नै बिराद मोजां मोजां जायगाफ्राबो ना आरो नै सोरबा सोरबा डिजाइन दख'ना नांगौबा नैबाव दङ नै लेस डिजाइन नोंथांमोनहा लांफैनो हागोन नै मा कालारनि नांगौ नै ओरैथिंजाय दङ बिराद मोजां मोजां दङ नै
नै बिराद मोजां मोजां ओमफ्राय मादै आङो दिनैनि बेखिनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै सानबाय ओमफ्राय दायो आङो नोंनि दखानावहाय फैनानै बिराद मोजां मोनदों आङो नुफेराखैबोमोन नोंनि दखानखौ ओमफ्राय आङो फार्स्ट टाइम माने बिजनियाव आं एसे खामानिनि थाखाय फैदोंमोन नालाय नोंनि दखानखौ दाखालिहाय नोङो खोन्थानाय हिसाबै आङो नागिरनानै फैनाय जाबाय आरो ओमफ्राय नोंथाङा माबायदि मोनदों एसे फोरमायबानो आं जाबाय बिराद गोसो गोरबोयै माने गोजोननाय मोनदों औ आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नानिखौ आं रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय मादै एसेयावनो फोजोबसै औ औ दिनैनि भिडिअखौ ना ओमफ्राय बयबो लांफैदो मादैनि दखानाव बिराद मोजां मादैया ओमफ्राय बिराद एफर्डेबल प्राइसआवनो दङ गोबां माने भेराइटिस कालारनि कालेक्सनफोर फैदों ना ब्रेन्डफोरखौथ' मा ब्रेन्ड नोंथांमोनहा मिन्थिखागौ थ' जेसेबां नाखि ब्रेन्ड दङ मादैनि दखानाव मोनगोन आरो ना मादै मोनगोन थ' बयबो लांफैबानो जाबाय फुजानि थाखाय बिराद मोजां मोजां आरो ना आंबो लाबाय ओमफ्राय आं ब्लाउसबो लाबावबायसो मोननाय मादैनि दखानाव ना मादै औ ओमफ्राय आङो औ आङो दायो क'क्राझार थांफिनसिगोन आं बिजनियाव फैखादोंमोन नालाय ओमफ्राय थेंक इउ स' माच दे मादै गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै दे बेयावनो बाय बाय दे